खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जोङो भिडिअखौ जोबजासे नायलांनो खावलायनाय जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो खावलायनाय जाबाय जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि दानिया फैदो दिनैनि मोननैसो आपडेट खौरांफ्राव। क'क्राझार बिसमुरि आउटप'स्टनि साखाथियाव थानाय 31 नं माहारियारि राजा लामा राय जाम्फै साखाथियाव सिनाय मोनै सासे सुबुंखौ जिउ गैयै थासारियाव गोथै सह' बोखांनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि जिउ गैयै गोथै सह'खौ बे खौरांखौ सुजुनायसिमाव सिनायनो मोनथ'नाय जायाखैमोन। गोदान बोसोर थामहिनबा 1 जानुवारियावनो गिख्रंथाव बांग्रि मावनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बे बांग्रियानो जाबाय जापान हादराव 7.5 मेगनिटिउड गोख्रैथिनि बांग्रि मावदों जापानाव। बे बांग्रि मावनाय गिख्रंथाव थासारियावनो सुनामिनि थासारिखौबो नुनो मोननाय जादों जापानाव। बांग्रि मावनायनि उनाव 4 फिट सुनामिखौ लानानै जापान सरकारा जापाननि नोगोरारिफोरखौ सांग्रांथि होबावनायखौबो खौराङाव मोननाय जादों। बे गिख्रंथाव बांग्रिजों जापाननि सुबुंफ्रा गोब्राब जेंनायाव गोग्लैदोंब्लाबो नाथाय बे खौरांखौ सुजुनायसिमाव जापानाव सुबुंनि जिउ खहा जानायखौ मोनथ'नाय जायाखै। 2024 इं मायथाइ गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो बुहुमाव बायदि रोखोमनि गिख्रंथाव जाथायफोर मैया जाथाय जानायफोरखौ जोङो खौरांफोरनि गेजेरजों मिथिनो मोन्दों। एमएलए जयन्त बसुमतारीया बेरामिनि अनसुंथाइ बिनाय आर'जलाइखौ मेगननि सिगाङावनो सावना गारनायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोन्दों। आर'जलाइखौ फरायखांनानै सहेन बसुमतारी मुंनि सासे दुखुथिया सुबुंनियाव सोंदोंमोन जे बेरामा मा टिउमार बेमार, नाथाय मोननो हायाखै दुखुथिया सहेन बसुमतारीया गावनि अनसुलि बिसिनि टिउमार बेरामखौ फाहामनो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांनियाव। बेनि उनाव सहेन बसुमतारीया गावनि अनसुलि बिसिनि टिउमार बेरामखौ फाहामनो थाखाय आरोबाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारीनाव थांबावदों। नाथाय इएम रनजित बसुमतारीखौबो रायजोनि आर'जलाइखौ नेवसिनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। जोबथारनाय खौरां गोदान बोसोरनि गिबि सानावनो नोंथांमोननो मोजां खौरां होनो सिगांदों नार्जारी चेनेलआ। मोजां खौराङा बेनो जाबाय 1 जानुवारि थामहिनबा गोदान बोसोरावनो कमार्शियेल गेस सिलिन्डारनि बेसेनखौ खमायनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। नाथाय नोंथांनि न'आव थानाय संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेना सिगाङाव जेरै दङमोन बेबादिनो दङ होननानैबो जोङो सुलुङाव मिथिनो मोन्दों। बोसोर गोदाननि मुङाव लानानै फैदों बड'सा फिल्म प्रडाक्शनआ। जायफोर बर' हारिखौ मोजां मोनग्रा बा बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा नोंथांमोननि थाखाय आलायारन बड' आबुं सावथुनखौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगांनिफ्राय खम बेसेन लानानै दिन्थिफुंनो आखायाव लानायखौ जोङो मिथिनो मोन्दों। जुदि नोंथांमोना दासिमबो आलायारन फिल्मखौ नुवाखैब्ला स्क्रिनाव होनाय बै मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै खाबुखौ लानो हागोन होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।